हेलो फ्रेंड्स गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिगांनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो नैबे बिबोनांनाव थांगासिनो आलासि जाहैनो बै गय बिफां ग्रोम ग्रोम नुहुरनाय गामियावनो आरोना बिसिनि गामिया जाहैबाय सिकारिडाङा माने बोरमा बेदरजों गोथाव ओंखाम जानो थांगासिनो लोगोसे आइ दं आरो प्रानल दङ दा थांगासिनो दङ जोङो सिकारिडाङा डाइरेक्ट सौफैबाय धानल मोननाव ओमफ्राय दा नै एसे साहा लोंग्रोसै माने बिसा मोसौ दं ना न'आवनो ओमफ्राय गाइखेराबो ओरैबायदि घन साया जा गोथाव मोनलोंखायो दा साहा लोंग्रोसै एसे ओमफ्राय बोरमा बेदर संनोसै एकदम खाफाला मोजां जोंना माने मैया फैबायबो न'निफ्राय अखानायै नै डाइरेक्ट धानल मोननाव बोरमा बेदर मोनजाफैबाय माने बोरमा मासे सिथारदों आरोना ओमफ्राय माखासे फानबाय माखासे न'आव जानोसै नै साया गोदौगासिनो एकदम गोथावनो ओमफ्राय जों बेखौ एवनोसै टानटाना दे लोंदो नंगौ नामा बायदेवा अ बेदरा नै होख्लायसै दे थानाव जानाया नालाय बेथ' मुबाय आं बोरमाखौ जागोन दे बिमाया मा जादों दे बोखावदे बेसे जायो सोरनि बोरमाया मा हा बाबानिया र' बाबानिया ना माथोलाय इउटुब जानो खुलिनाय थानो लाबा बिबायनि मबाइलजोंसो बाव दे दे बोखावदो हा बाब्रे दे आंबो ओंखारगोनलाय नों भिडिअआव दे बोखाव मोजांबो दे बोखावदो माने माखासे फानबाय आरोना ओमफ्राय माखासे जानोसै न'आवहाय जि मोजांखा नालाय मोदोम मोदोम जि मोजां मोदोम इउटुबारानो गुंग्राया देन्जारसो हाबलांगोन बोरैबा नै बिबाया थोरसि सुलागासिनो इउटुबार जादों सानवा देख' नै बिदि सामब्राम होनानै आङो मस्ला मस्लि गासिबो होनानै मोजां लगायनानै एसे लानोसै आरो ना होमबा गोथावसिन जायो खोमा नायदोल' दा बरिया तामाम सुपार नै बेलाय बिदि महर जाबाय आरोना मस्ला मस्लि गासिबो लगायनानै दा बाव संनोसै दा नायदो टेन टेन नुखाबाय दा गोथावनो एकदम मेजेम थावानो हनै साइड साइडथिं गगारलायबाय बिदिबा ओरैबायदि गोथाव जायोना एकदम एवनानै बिदि मेजेम गगारलायनांगौ थाव गगारलायनांगौ आलदा आलदा गोथाव जाखादों आयौ दा बुंसै ओमफ्राय बेयो जाहैबाय अमा बेदर जाहा बिबोनांनि बिखुनजोनि बोरमा बेदर जायाना बेनि बाहागो आरोना बे अमा बेदरा जा गासिबो मोनजोब्बाय दा अखानांसिगोल' ओइ दुगाबारा मबाइलजों थांगासिनो नामा नोङो न'आव फैनायखाय मा नायथाखो दुगैदो बाम्बार ओंखाम जानोसै हामथारला उखैनाया दा गासिबो मोनजोब्बाय जानांसिगोल' ओमफ्राय अमा बेदर एसे एवगासिनो दं आरोना अमा बेदर गोरानखौ जानो देखाहरनो दुगैनायाखौनो हरगासिनो नायदो दा जानायखौ एसे देखायगोन आरोना जानायखौ आरो बांद्राय देखायबाबो तामाम जादों बुंगोन ना दा बेनिफ्राय नै थोरसियाव होनायखौ नायदो बेयो जाबाय बोरमा बेदर नैबे जाहैबाय मैथ्रुजों आलु ओमफ्राय बै अमा बेदरजों टमेट'खौ एसे लाबाय आरोना साखिनो आं संदों नालाय माने दा जानोसै दे थांसै फैदा थांमारला होमबा हा सुनिबारावनो अमा सिथारगोन नोंनिखौ ओमफ्राय फैसा लानानै नों थायाबा बोरै जानो फैदो दोनलांसै ससे हाला हनै नोङो मा दङ बेयाव थांसै गाखोदो आयाबो इस आया
जास्लाब मोनि थांथारसै नामा हो मोनजानायखाय फैदा फैदा गाखोनो नै आयै बेयाव गाखोयो बाइकआव दसेल' गाखो